Lockdownनि जहराव नगद दंनानि सेलाजागै दंखा आं बेरायमानिसे आरमनानि बुसुंगो आरमासे आं खांग्राय रमानि आं खांग्राय मातांगै रुवो वारैसे रोजागसिवो आं लकडाउननि जहराव माइबो मासाया बहक लेफु लेफु ओंसिवो तामो खायसिनाय तंगैसे मालिया तामो खायसिनाय आंले आं कुचा हाकर नायमानि कुचा रमै मारिलिया हाकर कुचा बायसे वारसा गैरे सिवो माइबो मासाया लेंना नायसुका कुबो गोसांगैनो गोसांगै तंखा लकडाउननि जराव तमा खायसिनाय बेरायनाबो मा बेरायलिया पुलिस बाय बुजांना निकिरि उइ तंखा तामो खायसिनाय आंले सेलेमाबो आं तंगै आराम नांलिया तमा खायसिनाय हामजागै न लकडाउननि जराव बेरायनो बुसुं गैबो तंसुका आं चरमना थांमानि सिबुकसे रमै मारि सिवो आंले तामो खायसिनाय सिबुकसे कतमा रमै मारोखा खारिसे माथांसिवो आं माइबो आखुइमानि कबर हायसे ओंगै तंगै तंसिवो लकडाउननि जराव आंले सायमालि या ओंगै तंसुका तमा खायसिनाय कबर हाय ओंगो न आंले नो गैथांखा आंले लकडाउननि जराव तामो खायसिनाय बहक लेफु लेफु ओंसिवो लकडाउननि जराव रामैबो थांखा तामा